खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि कसुगावआव थानाय फरेस्ट आइबिआव गोदानै लुफुंजानाय मोनब्रै कटेजखौ दिनै बेखेवबाय। नंगौ कसुगावआव थानाय फरेस्ट आइबिआव गोदानै लुफुंजानाय मोनब्रै कटेजखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लानानै बेखेवनानै होबाय। रायमना हाग्रामाया माहारियारि पार्क जानायनि उननिफ्राय रायमना माहारियारि पार्कनि जौगानायनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां खामानि मावगासिनो दङ। बेबायदिनो कसुगावआव थानाय ब्रिटिश आमोलाव लुफुंजानाय गंसे फरेस्ट बांलाखौ फाहामफिननायजों लोगोसे गोदानै गंब्रै कटेज न'फोर लुफुंनायखौ दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे फरेस्ट बांलाखौ बानायफिननाय आरो गोदानै मोनब्रै कटेज न'फोरखौ बिटिआर सरकारनि मददजों गासै 3,22 लाख रांजों लुफुंनाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियाव रनजित बसुमतारि बिथांजों लोगोसे मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि, गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारि बिथांमोनाबो बाहागो लादों। 2022-23 मायथाइनि बाजेट बायदियै मानगोदेशि प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ नैबे 1929 मायथाइनि सिगांनो लुनाय नैबे फरेस्ट बांलाखौ ब्रिटिश पिरियडनि लुनाय फरेस्ट बांलाखौ दिनै रिपेयारिं खालामनाय जादों आरो मोनब्रै कटेज बांला जोङो दिनै बेखेवनाय जाबाय। गतिके बियो गासै 3,22 लाखनिमोन। खामानिखौ मावफुंनो हानानै गोजोननाय मोन्दों। मानोना नैबे हालामाव टुरिस्टफोर फैब्ला थानो थाखाय जोंहा नेसनेल पार्कआव खुब गोनांथि जादोंमोन। बेखौ लुफुंनो हानानै दिनै जोंनि सरकारनि मोनसे हाबाफारि जाफुंसारनाय हाबाफारि होननानै जों बुंनो हागोन। बेखौनोथ' आं हाग्रामा बिथांखौ दा चेलेन्ज खालामो, माबा खालामथों RTA होनानै गावनो नायनानै लाथों 10 कोटि ना 1 कोटि ना 2 कोटि गावनो प्रमाण मोननो हागोन। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।